खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। एबसुआ बडफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 34थि थैनाय सान फालिदों। कक्राझार जिल्ला एक्स भलन्टियार फोर्स अर्गानाइजेशना बडफानि 34थि थैनाय सान फालिदों। दिल्लीनि गं 100 फरायसालिफोरखौ बमाजों उरायहोनो हुमखि। दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव खाथिनाथ दैमारिनि नखराव गोदान बाथौ थानसालि बेखेवदों। अरां हायुङारि पार्कखौ फैगौ 15 मेनिफ्राय बन्द खालामनाय जासिगोन। त्रिपुरायाव 3 बांलादेशनि नोगोरारिखौ ग्रेप्तार। मणिपुराव माओवादिफोरनि गोबां हाथियारखौ जब्द खालामदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। कक्राझार जिल्ला दतमा थुलुंगाफुरियाव थानाय मांखरसालियाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा सानसेनि हाबाफारिजों फालिदों बडफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 34थि थैनाय सान। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ ससे बिरहोयो आफादगिरि दिपेन बर'आ आरो बडफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मांखरसालियाव बिबार बावजेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आरो आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ बडफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावजेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि आरो गसाइगावनि एमएलए लरेन्स इस्लारिया। बेनि उनाव हाबाफारि बायदियै गोजोननि थाखाय फारौ बिरहोनाय हाबाफारियाव बाहागो लायो मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म, बिटिसिएलनि बुंथिगिरि काथिराम बर', बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी, एमएलए लरेन्स इस्लारि, इएम रेवरेवा नार्जिहारि, इएम हरनेन्द्र नार्जारी आरो गुबुन दैदेनगिरिफ्रा। मख'नो गोनांदि एबसुआ बडफानि 34थि थैनाय सान फालिनाय हाबाफारियाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि, बिटिआरनि गाहाय प्रमद बर', 1 नं कक्राझार लकसभा बियाबनि एनडिएनि बिजाथि जेन्टक बसुमतारी, कक्राझार इउएन एकाडेमिनि डाइरेक्टर कृष्ण गपाल बसुमतारी आरो गोबां मेलेमजिबि रायजो राजाफोर आरो गोबां फरायसाफोरा बाहागो लादोंमोन। दिनै गुबुन आफाद आरो गौथुमफोरा गुबुन जायगायाव बडफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 34थि थैनाय सान फालिनाय बायदिनो कक्राझार जिल्ला एक्स भलन्टियार फोर्स अर्गानाइजेशनाबो बडफानि 34थि थैनाय सान फालिदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बडफानि थैनाय सान फालिनायनि हाबाफारि बायदियै दिनै फुङाव कक्राझार जिल्ला एक्स भलन्टियार फोर्स अर्गानाइजेशननि आफादगिरि राज तिलक ब्रह्मआ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो। बेनि उनाव बडफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावजेनो दुलेन कुमार ब्रह्मआ। मख'नो गोनांदि बडफानि 34थि थैनाय सान फालिनाय हाबाफारियावनो बडफानि सिमां आलादा रायजो सोरजिनायनि सायाव खामानि मावनो थांखि लायो कक्राझार जिल्ला एक्स भलन्टियार फोर्स अर्गानाइजेशना। बबेखानि फैबाय थानाय समाव बडफानि आलादा रायजो बडलेण्ड सोरजिनायनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय कक्राझार जिल्ला एक्स भलन्टियार फोर्स अर्गानाइजेशना मैखोमै खामानि मावलांनो थाखाय दिनैनिफ्राय समायखिरा लाबाय होननानै खौरांगिरिनि सिगाङाव रोखायै फोरमायो आफादगिरि राजा तिलक ब्रह्मआ। हादरनि राजथावनि दिल्लीनि फरायसालिफोरखौ बमाजों उरायहोनो हुमखि होनाया बयखौबो सोमोनांहोदों आरो समखिहोदों। मिथिनो हानाय बायदिब्ला दिल्लीनि गं 100 फरायसालिफोरखौ बमाजों उरायहोनो हुमखि होदों उदखारिफ्रा इमेलनि गेजेरजों बे गेदेर हुमखिखौ हरदों। बबेखानि फरायसालिफोराव बमा लागायना दोनदों होननानैबो इमेलनि गेजेरजों फोरमायदों। ओरैहाय बे हुमखि होनाय खौराङा सोराङाव फैनाय लोगो बयखौबो समखिहोदों। नाथाय फरायसाफोरनि दिथागिरि आरो फोरोंगिरिफोरखौ बे खौरांखौ लानानै गिनो नाङा होननानै सोरखारा खावलायदों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। चिरां जिल्लानि बिजनि दाङाइ गामिनि हलिचरन दैमारिनि फिसाज्ला खाथिनाथ दैमारिनि नखराव दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव गोदान बाथौनि गोथार थानसालिखौ कक्लाबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय दौरिया फिथा हास'नानै होयो। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय सालबारि कक्लाबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव बाथौ धोरोमखौ जौगासार होनाय आरो फोसाबनाय थांखिजों कक्लाबारि हालामनि बाथौ सिबियारि रायजोफोरखौ लानानै चिरां जिल्लानि बिजनि दाङाइ गामिनि हलिचरन दैमारिनि फिसाज्ला खाथिनाथ दैमारिनि नखराव फैनानै
बाथौ थानसालि बेखेवनानै होफैयो। सानसेनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय बे धोरोमारि गोदाननि बाथौ थानसालि बेखेवनाय फुंनि समाव गोदान बाथौनि गोथार थानसालिखौ कक्लाबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय देउरिया फिथा हास'नानै होयो आरो नखरनि गाहामनि थाखाय आरज गाबनानै हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव हेफाजाब खालामो। कक्लाबारि बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनिफ्राय फैनाय बाथौ आरज हानजाफोरनि आरज गाबनाय हाबाफारिबो लानाय जायो। कक्लाबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय देउरिनि सामलायनायाव आलारि बाथि थानसालि बेखेवनाय हाबाफारिखौ कक्लाबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि लोगो देउरि आरो आरज गाबख'गिरिफ्रा आरज मेथाइ खननानै धोरोमारि आरज गाबनाय हाबाफारिनि जाफुंसारनाय मोन्थोरजों बाथौ धोरोमखौ मुलुग दरबाराव फेहेरनाय आरो फोसाबनायनि सायावबो गुवारै सावरायलायनाय जायो। अरां हायुङारि पार्क आरो टाइगार रिजार्भखौ सोलिफु बोसोर 2024-2025 मायथाइयाव दावबायारिफोरनि थाखाय बन्द खालामथ'नाय जासिगोन। पार्कनि मावसुमाफोरा जिब साफारि आरो मैदेरजों गाखोना दावबायनायखौ फैगौ 15 मेनिफ्राय बन्द खालामनाय जासिगोन होननानै फोसावनानै होयो। अखा आरो दैबानानि बोथोरा सौफैनायनि सिगां सिगां गासैबो दावबायग्रा पार्कखौ बन्द खालामनाय जागोनखौ फोसावनानै होनाय जायो। मानोना मौसुमि बोथोरनि समाव गोबां अखा आरो दैबाना जानायनि जाहोनाव दावबायारि आरो जुनारफोरा खैफोद गोनां जानानै फैयो। अरां हायुङारि पार्कआव गोबां रोखोमनि जुनारफोर जेरै मोसा, मैदेर, थसे गङारि गान्दाफोरखौ नुनो मोननाय जायो। लोगोसेनो बेफोरखौ जिब साफारि आरो मैदेराव गाखोनानै नायनो थाखायनो दावबायारिफ्रा पार्कआव दावबायनो फैनायखौ नुनो मोननाय जायो। रैखाथि हानजाया स्रोद सुलुंनिफ्राय खौरां मोननानै त्रिपुरानि धर्मनगर ओनसोलाव थानाय बरफ बाजारनि गंसे भारा न'आव थाखोमानानै थानाय 3 बांलादेशी नोगोरारिखौ दिनै हमनो हादों। बिसोर बांलादेशी नोगोरारि सुबुंफ्रा गोबाव समनिफ्रायनो भारा थानानै गोबां रोखोमनि बेफार फालांगि खालामनायबो जादोंमोन। हमजानाय 3 सुबुंखौ मनसुर आली, जुरी बेलगार मोहम्मद काइम आरो रुसेल मोहम्मद होननानै सिनायथि होयो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला माखासे दालालि मानसिफोरा रां लाखुमानानै बांलादेशनि नोगोरारिफोरखौ भारतनि सिङाव त्रिपुरानि गुबुन गुबुन सिमाजों हाबहोदों होननानै मिथिनो मोननाय जादों। हमजानाय सुबुंफोरनि लोगोआव थाफानाय फोरमानलाइफोरखौबो जब्द खालामनानै लानाय जायो। दासान्दि धर्मनगर पुलिस थानायाव हमनानै दोननाय 3 दायनिगिरिखौ गोख्रोङै सोंलु खालामगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। मणिपुर रायजोआव रैखाथि हानजाया मंगलबारखालि हाथियारजों लोगोसे गासै 10 पुलिसनि खसाब गाननाय मावबादिफोरखौ होबथानानै गावसोरनि आवथायाव लानानै थांनाय जादों। महार रेजिमेन्टनि हानजाया पेट्रलिं खालामनायाव हमनो हानाय मावबादिफोरनिफ्राय AK राइफल्स, इनचार्ज राइफल्स, SLR, हेन्ड ग्रेनेड आरो बुलेट प्रुफ जेकेट बायदि रोखोमनि हाथियारफोरखौ जब्द खालामनो हादोंमोन। बे जाथायखौ समाजारि बिजोंनि गेजेरजों 21 एप्रिल खालि CRPFनि 2 सान्थ्रि जिउ खहा जानायजों लोब्बा दङ होननानै सन्देह खालामनाय जादोंमोन। बबेखानि नायबिजिरनायनि उनाव बे मोननै जाथायनि गेजेराव जेबो लोब्बा गैलाया होननानै फोरमायनानै होनाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।